जय हिन्द नों जोंनि गामि नुफेराखैना हाबा जानायनिफ्राय नुवाखैना आं गामि देखायनो बेनिफ्राय जोंहा गामियाव न' दंमोन गोदो दाबो दोङो न'आ बेनिफ्राय जों बेवहाय फैना थाफैनाय आफायाबो आफानि उनाव दादि सासे ओमफ्राय दादि सासे साथामबो बेयाव फैना थाबाय बे सासे दादियाबो बेवहाय गैला आङो बे न'खौबो देखायगोन बेनिफ्राय जोंनि गामिखौबो देखायगोन नुफेराखैथ' नुवाखै बिबाराबो माबा फुला बिराद मोजां जादों गोलाव गोलावनो बे कालारानो इदिखा नामा इदिहाय अलप गोजा गोजा सोमब्रोम सोमब्रोम एबार बानायबावनांगोन नोंसो बानायनांगोन एबार कारबो सलायनांसिगोन नोङो कारखौ लांनोथ' खाथिथार थेवब्लाबो गारिखौ लांनो गारिखौ लांनो खाथि खुलिहैनि आं दरजाखौ अन्थाया र' बे मोनसेखौ र' इबो एन्टेनाया तारखौ बोखारना होनांगोन दस' माबोरै बोखारगोन र' नांथाबाय ए लामाया बेसेबा बोसोरनि उनाव बानायना फैबाय ससेल' डाइरेक्ट बरमा मोनहैगोन कलेज बरमा कलेजाव डाइरेक्ट जों बेजोंनो साइकेल सलायनानै बरमा फरायो बेनिफ्राय नै बेनो जाबाय नों आं हाबना देखायनोसै बे जाबाय गामियाव जोंहानि न' आग्लानि न' इधर रावबो थाला रावबो गैयाथ' आरो बेसेबा दंफांजों आं खोन्थाजोबनि बोरै जाखो फरायनाया बेवहाय लामानि मोखाङाव आबै आबौनि खाम्फा दंमोन दा गैला आबै आबौनि खाम्फाया ओमफ्राय बेफोराव दंफां मोजां दंमोन ओमफ्राय बेवहाय खान्थाल बेयाव थिंसाव गाखोलायना जायोमोन ओमफ्राय ओरै बेरा होना बेयाव फुल गोजामोन आगोल बेनि परिबेखा बेनि माबाया बेफोरबायदिमोन आरोना फुल गोजामोन ओरै लामामोन आग्लानि आबै आबौ लुनाय न' नारेंखल फिथाइया लिसुबो दं दस' थाइगोन ना थाया इयाव सोर थायो गैला दा रावबो ना इयो हिया सोरबा दं खोमा नेग्रा दोङो गामिनि बिनोमोन बेवहायबो न' दंमोन मोनसे दिंखि सौग्रा मा सौग्रा ओइ बाख्रिमन बारिया गिदिरथार दस' बारिया गिदिरथार दस' होनदों बेफोर न'आ बिदि नङामोन बेफोराव गुवारमोन इफोरखौ दानस्रांनानै मोजां लाखिबा मोजां जाखायो सन ना दानस्रांजोबबाथाय इफोरखौ दानस्रांजोबबाथाय मोजां थायो दस' आं जेब्ला उन्दैमोन बे रुमाव थादोंमोन जोङो ओमफ्राय ओरै मोनब्रै रुम नालाय साब्रैनि मोनब्रैमोन ओमफ्राय उनाव बेयाव न' गिदिर दंमोन आग्लानि न' ओमफ्राय बाहाय देरनानै जों इसिंनि मोनसे साइडआव थायोमोन दादै फिसा ओमफ्राय आबैया बे रुमावनो फैदो दा आबौआ ओमफ्राय उनाव बे न'निफ्राय गाव जाखांनायनि न'आ आबौआ पेरालाइसिस जादों ओमफ्राय आबौआ नैथिं थायोमोन बेनिफ्राय बे गावनाय समनि काहानि दोङो आंखौ नैयाव फुथुनानै आबौखौ गावनायाव आंखौ नैयाव फुथुनानै बेथारदोंमोननो बे बारान्दायाव बेयाव ओमफ्राय माबाबाय गारना खारदोनो काहानि दोङो आरो आं उन्दैयाव बाथौ बेनिफ्राय नैजे ना होगोन ना होआ इयाव ओरैबायदि ग्रोममोन माने औवा बिजलि दंसोयो दस' आग्लानो बिदिनो खामोन बे इखौ सोर फाननो दादै सासे उन्दैया ओमफ्राय उनजों बैग्रि दंफां बिराद गोथाव दंमोन बैग्रि दंफां औवा गोजामोन बेफोरो माने बिराद गिदिर एरिया बे फिसा नङा बे एरियाया आरो ना गिदिर एरिया आरो न'आ दाबो जेबो जाबोआखै आग्लानि न' आग्लानि न'फोरा बिराद मोजां थिंफोराबो खुन्थानि स्टाइलफोरखौ नाय जोंहा गोदो
मा बुस्थु इलाय बेखौ गांगा थुवानो मोन ना बेखौलाय माबोरै जायो जायोथ' दाबो जायो है बेखौनो जायो नामा है लेथ्रा गांगा थुवा जायो बुदे गांगा थुवा मोनलायबाय जोंहानि आगोलनि वाव बेखौनो जायो आरो हा गांगा थुबा बेखौनो जायो जायो जाना नायलाय जाया आं है जा जाया जाया गोदो जाया बेखौनो जाना देरदो जोङो जालाय जालाय होमबाबो माबा जाया जालाय लाहागोन थिया आङो है फैबाय फैगोन दे जालाय जायोमोनथ' बेखौ जों गांगा थुवा होनना बुङो जालाय जालाय जाना नायलाय जा जेबो जाया उन्दैयाव बेफोरखौनो एसेबां जायोमोन गोदो जायोमोनथ' बेफोरखौनो नोंसोर मोनजाफेराखै गांगा थुवा होननानै जायोमोन नागिर नागिर बेफोरबायदि मिथिबाय बे जाबाय गामिनि न' दाबो दङ न'आ इयाव सोरबा थायो इयाव ओंखाम सङो ना मायाव नारेंखलाबो थायो नबिन बिदा गुवाहाटियाव थायो ने नबिन लानायाव बेखैजा नङा नबिन ओइ गामियाव नबिननि न'आवबो लांनो र' फिथा जाना फैनि मागोनि गामि बेरायनानै बे जाबायना एसे ग्रोम ग्रोम थायोमोन है बिराद काहानिलै आगोल एबसु पिटिसिनि दावराव दावसि बाबा बेफोर काहानिया आलादा गामिखा जोंनि गामि लामाया जाना होननानै एसे मोजां नुदों नङाबा हालोदफोराबो बटेगा ओरैनो गामि खिन्थिदो र' दा खिन्थिगोन र' दा फैगोन र' बटेगा इयाव दखान दं आब'मोननि दखानावनो फैयो गामियाव फैयो इ दखानाव फैयो इयावबो फैयो इयाव फैयो ओरै सिदा थांबा मेन लामा ओमफ्राय हि सुनो फैनायल' बहर फैयो है इसिं फैया दैखरा होननाया थुला जादो थुला ओइ खेला गेलेया हा 3 पाति ना फिस ओइनि ओरैनो खिदिंदो र' आं अबे इयो ओरै हाबलांनांगौ न'आव मानसियानो गैया खोमा आयं सिनायदो फै सोनाव फै